मिजिङा दिनै मानो बायफ्लेलांखो, नोंनि अन्नाया मानो सिमां जाखो, बुजिनो रोंलिया आं दिनै गावखौनो गाव, मानो जायो गोसो आंनि उसाव बादाव। बाय बाय लोगोफोर, बाय बाय, मोनाबाय। दा जों मेलानिफ्राय फैदोंमोन लोगोफोर। नै दा एकदम आमाया खोमसि खोमलाव दै, साइकेला एकदम बोरैबा बोरैबा सालायब्रबनो नागिरो। जों साइकेलजोंसो फैदों लोगोफोर। लोखि फुजा मेला जाफैदोंमोन लोगोफोर। दा मोनाबोबाय, दा टाइमा 9था जाबाय लोगोफोर। ओमफ्राय मेलायाव बिराद बायदिसिना गेलेदोंमोन आरोना लोगोफोर, जेबो मोनबोआसै। दाउदै गेलेबाय, दख'ना, गामसा, हांसो, दाउ, बिदिनो हिसाब सारा खेला दंमोन लोगोफोर, सानथ्र' हाया। आयु दा गेलेदोंमोन आरोना लोगोफोर, जेबो मोनबोआसै। ओमफ्राय मेथाइ थफ्ला फिसा लाना फैबाय आरोना लोगोफोर, नै नायना लानो हागोन। एकदम मानसिफोरा थांदों आरो थांदों, लोब लोब थांनाय फैनायनि मानसिफोर अनजिमा गैया लोगोफोर। बिराद थामाम गिदिर जाखादोंना मेलाया लोगोफोर। दा जों थांबाय थानोसै लोगोफोर। दा नै मेला जाग्राफ्रा थांदों आरो फैदों हाला हाला। दा जोंबो थांसै उनाव। जों दा साइकेलजों फैदों आरोना लोगोफोर, नै साइकेल सालायबाय जोङो, थांबाय थानोसै। जोंनि न'निफ्राय 10 किल'मिटार जायो लोगोफोर। जों दा औवाव थांबाय थानोसै। अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर। बाय बाय, टाटा।